एक्चुअली दिनैहाय आं मोनसे खोथासो बुंनो लुबैदों मोजां मोनदों खोनानानै जिहेतु जों दाखालि थांनाय मास बा बिनि सिगांफोरावहाय साननैसो सिगां बा मास मोनसेसोनि सिगां जों ड्राग्सनि हेंथायै गसंदोंमोन बा ओंखारदोंमोन बावहाय आइजोफोर गोजा कयेकजन बा 10-15 जनसो बिदिनो जागोन फ्राय भागानो क'क्राझारनिमोन ओमफ्राय बै ड्राग्स एडिक्टेडफोरा रिहाब सेन्टारनिफ्राय फैनानै दा थिग जानायखौ नुनो मोनदों आरो गोसोखाङाखै जों गैयाब्लाबो मास मोनसे मोननैसो जाबाय बिसोरो रिहाबनिफ्राय गबोनाया दा रिहाबनिफ्राय फैनानै दिनैसिमबो बिसोरो ड्राग्स जानायखौ नुफेराखै आरो खोनायाखै जों बिसोरखौ जों स्रोद-स्रोदनो बिसोरनि उन मानसि हगारनानैबो दोनदों थ' बिसोर जाय मानसिफोरजों थांफायो बै सुबुंफोरा ड्राग्स जाफेरा आरो न'आवबो जों सम सम खबर लाहरबाय थायो जायफ्रा ड्राग्सखौ नागारनो हायाखै बेबो खिन्थु आइजोफोरासो गारनो हादों दे बै सुबुंफ्रा आं पिक्सारफोरखौ बा फट'फोरखौबो मोनसेबो होनो सानाखै खारन बिस्रा भबिष्यत दं बिसोरनि मोखां खोन्थानाय लगे लगे मोनसे आयेननिबो खोथा दङ बा गाज्रि जायो ओंखायनो बे सुबुंफोरखौ आं मोखांबो खोन्थानो सानाखै आरो नामबो मख'नो सानाखै गामिबो मख'नो सानाखै न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिनानावफोर बिसोरनि गासिबो सासेनिबो नाम मख'नो सानाखै अनलि जाय सुबुङा दिनै ड्राग्स जायोमोन ना बे सुबुंफ्रा दिनै गोजान जाना थानो हाबाय थ' मोजां मोनदों खोनानानै जों एथ'राब जों गोबां खस्थ' खालामदों बिसोरनि थाखाय सासे सानैनि थाखायनो जों गोबां खस्थ' खालामदों साननैसो सिगां जायफ्रा जादोंमोन जों हर सान ना जोंहा बिसियानो गैया ना गथ'आनो गैया ना जोंहा न'आनो गैया जों थाखा फैसाबो गैयाब्लाबो जों दिनै बिसोरनि थाखाय गोबां खस्थ' खालामनानै बै ड्राग्सनिफ्राय एसेब्लाबो बोखांनो हानायखौ जों नुनो मोनदों बा जों बेवहाय 50% साक्सेस जादों होननानै आं बुंजागोन ओमफ्राय जाय हौवाफोर दं सेंग्राफोर दंना बैसोरबो माब्रै जाना दं बिसोरखौ खबर लानाय जायाखै जों खबर लाफिनगोन साननैसोनि उनावहाय आं बेखिनि आपडेटखौनो लाबोदोंमोन लोगोसे आरो जाय आइजोफोर बिसोरनि न'आवबो आं थांगोन जुदि बिथांमोनखौ जुदि भिडिअ लानो हायोबा बिसोरखौ आङो मोखां खोबथेनानैसो आङो भिडिअखौ लाबोनो हागोन ड्राग्स जानानै माब्रै मोनदोंमोन आरो दा ड्राग्स नागारनानै नोंसोर देहाखौ माबायदि मोनदों दाबो गोसोखाङो नामा बेफोर खोथाखौ आं सोंहैगोन बा रायलायहैगोन गसाइगावनि सासे बिबो ड्राग्सआवनो गोदोनानै दङमोन दिनै ड्राग्सखौ नागारनानै दिनै बियो बिमानावहाय दंफैयो प्रेयार सेन्टाराव थायैनो दिनै मुक्त जालांबाय बियो दिनै ड्राग्सखौ नागारनो हाबाय मानसिफोरनि जि मस्तान जानो हमदों बेफोरबायदि आरोखि जाय हक सासे दंबावो बेखौबो लासैनो बे नेक्स्ट मान्थफोरहालागैनो बेखौ लाबोनो हागौ रिहाब सेन्टारनिफ्राय आइजोफोरखौबो आलादा दोनो ओमफ्राय हौवासाफोरखौ आलादा दोनो हौवासाफोरा सानैसो नलबारियाव दङ माखासे गुवाहाटियाव दङ थ' दिनैहाय खोनानानै बा बिसोरजों रायलायनानै मैया मोनायावबो जोङो सासे सुबुंजों रायलायदों बिराद खुसि मोनदों रायलायनो मोननानै ओमफ्राय आरो बिसोर जे ड्राग्सखौ नागारथारला जों बिराद गाज्रि जिनिसाव बिराद हाखर गोथौ गोग्लैना दङमोन दा बिदि होनना बुङोब्ला बिराद हेपि मोनदों बिराद खुसि मोनदों माने जायफ्रा दिनै ड्राग्सनिफ्राय गोजानाव थादों थ' दिनै जों बिसोरखौ एसेब्लाबो जिउ मोजां होनो हादों होननानै आं सानो थ' जोंखौ सोरबा गोबां गाज्रि लेंगुवेज सोदोबजों बेबहार खालामहरदों रायहरदों बुंहरदों बायदि रोखोमनि बेफोरबायदियाव मानो गोदोनांगौ नोंस्रा न'खर गैया नामा नोंसोर थाखा फैसा माहायनि मोनदों बा हेन टेन कुइसन खालामदों आरोखि गोबाङानो थ' जाय हक नैबे जायफ्रा दिनै रिहाब सेन्टारनिफ्राय फैनानै न'आव दा मास मोननै मोनथाम जाफैबाय बा मोननै गाहाम जाबाय 1.5 मास जाफैबाय दा बिसोर दिनै ड्राग्सनि फारसे गोजानाव थाबाय थ' बिसोरनि माखासे दा कयेकजन लोगोखौ एभयड खालामनांगोन बिसोरो गारनांगोन लोगोफोरखौ गारद्रायब्लाबो गोरोन्थि जागोन गारनो नाङा बिसोरखौबो बिथांमोना बिसोरजों टाचाव था लोगोआव था खिन्थु बिसोरनि माखासे बहाबा लिङोबा बेफोरखौ एभयड खालामनांगोन नागारनांगोन बेफोरबायदि जाय मानसिया जुदि बेखौ जाबाय थाग्रा मानसि बिसोरजों जुदि आरो लोगो लाफिनोबा बिसोरो थाबैनो बै जिनिसखौ लुबैफिनगोन बेफोरबायदि गुवाहाटियावबो सासे दङ लोगो आंनिनो लोगो बियो ड्राग्सनि पुरा एडिक्टेडमोन बियो दिनैहाय बे ड्राग्सखौ नागारनानै दिनै सार्टिफिकेटबो मोनबावदों बियो
रिहाब सेन्टारावनो खामानिखौबो दा मावगासिनोबो दङ थ' बिथांनिसिमबो रोजा रोजा थेंक्स आरो जायफ्रा नागारनो हाबाय बिथांमोनखौ आं खावलायगोन जे नोंसोरनि थाखाय जों गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों आरो जों नोंसोरखौ दिनै बेफोरबायदि हमामोनबा फिजिकेलि फिसा फिसा नर्मेलि जों पानिशमेन्ट होनाय जादों फंसे फंनै सोबानाय जादों फंसे फंनै जों लावथिजों बुनाय जादों थ' दिनैहाय बिथांमोना एसेब्लाबो नागारनो हाबाय बा गोजानाव थाबाय दा जायफ्रा नागारथारनो हायाखै बिथांमोना अननानै हायोब्ला बिमा बिफाफोरनियाव एसे खस्थ' दाहो बिमा बिफाफोरखौ अननानै नोंसोरो रिहाबाव था मास मोननैसो मोनथामसो मोजाङै था बिनि उनाव न'आव मोजाङैनो थाफैफिन नोंनि बे लोगोफोरखौ गोजान खालाम नङाला नोंसोरो जायफ्रा ड्राग्स एडिक्टेड बिसोरो बै लोगोफोरखौ जुदि नागारनो हायाब्ला आरो मालाबाबो नोंसोर ड्राग्सखौ नागारनो हानाय नङा खारन दिनैहाय सिलाय गुलि गरसेया सासेखौल' बुथारनो हायो आं बेखौ बार बुंबाय थादों आरो ड्राग्सआ 100 जन मानसिखौ फोथैनो हायो सोरबाया साननो हागौ दिनैहाय जोंनिखौबो दिनैहाय जोंनि मानसियाबो दिनै न'खरावनो आंनो हेरेसमेन्ट मोननाय दङ आंनो इदि 5 बोसोर आं दिनै ड्राग्सजों भुक्तभुगि जानानै दङ बै सुबुंफोराबो अननानै बैसोरखौ जों थांलायनांगौ दरखार गैया बा जों थांलायना हमनानै फंसे फंनै बुहैगोन बावहायनो जे नागारगोन बेबो नङा खिन्थु बैसोरो बे ड्राग्स जिनिसखौ जाग्राया मालाबाबो नागारनो हानो नागिरा खिन्थु रिहाबाव थांनानै मोजां ट्रिटमेन्ट मोनोब्ला बै सुबुङा मालाबाबो ड्राग्सखौ गोसोखांफेरा आरो ड्राग्सनि सोमोन्दै एसे मोजाङै सोना होनांगौ गामिनि गावबुराफोरनो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बेफोरबायदि थायोना बिथांमोनानो हमनानै माखासेखौ फिजिकेलि फिसा नर्मेल साजा ओरैनो फंसे फंनै बुबाय मुरब्बिफोरा गिदिरफ्रा बिथांमोनानो बिसोरखौ हमनानै रिहाब सेन्टाराव हरनो हायो आरोखि बावहाय दे थांलायना XNDBफ्रा बा XNDB इउनाइटेड फरामनिफ्राय थांनानै हमहैनांगौ बा सोरबा जिसया समफ्रामा समाज सिबियारिफोर बिथांमोना थांलायना हमहैनांगौ बे नङा जाद्रायथारियावनो देन बा गामिनि खोथाफोरखौबो लाया बेफोरबायदिना लिंहरोब्ला मोजां खारन दिनै जों अनलि इउनाइटेड फराम अफ XNDBल' नङा गामि समाज सिबियारिल' नङा दिनै गामियाव मोनसे आरो फरायसा आफादल' नङा फरायसा आफादनि सायाव सोनारबाबो जानाय नङा फरायसा आफादफ्राबो दिनैहाय गोबां खामानि मावनांगौ थायो सोरबा BPFनि सायावनो सोरबा UPPLनि सायावनो दिनै बिथांमोनाबो गासिबो पलिटिकेल पार्टिफ्रा दिनैहाय बिथांमोना गावबागाव खामानि थायो आरो जेसेबां दल संगठन दङ गावबागाव खामानि मावनांगौ थायो गामि सिबिनांगौ बा गामिखौ फोसाबनांगौआ गामिनियावनो दायित्वआ थायो गामियाव गोरों गोराफोर थायो मास्टारफोर थायो बा बयनिबो गामियाव फ्रायानो टिचारफ्रा थाफ्रामजोबो ओंखायनो बे गामिनि गावबुरानो गामिनि इउथ्सफोरानो स्ट्रं स्ट्रिक्ट थायोब्ला रावबो सुबुङा ड्राग्स जाफेरनाय नङा जायहा ड्राग्स जाग्रा बेखौ हमनांगौ हमनानै गामियाव जेरैबायदि नियम निथि दङ बेफोरबायदि खालामनानै मा खालामनांगौ रिहाब सेन्टाराव थोनहरनांगौ बिनिख्रुइ साबसिन जेबो गैया बैसोरखौ बुनानै फोसाबनोबो हाया रायनानैबो फोसाबनो हाया ड्राग्स जाग्राफ्राना ओरैबायदि गावखौनो ओरैबायदि नोंनि खोथाखौ ओरैबायदि इसोर बायदि मानिगोन जै नोंनिफ्राय एरखेबाय बिसोरो मालाबाबो नोंलाय सोर नै बेफोरबायदि मोनसे सिन्ताधाराया फैयो ना सोरबाया बुंदोंमोन जे कयेकटा बुंदोंमोन ना माबा मोनसे इन्टारेस्ट दं ना बेफोरबायदि आरो बै खोथायाबो थिग इन्टारेस्ट दं नाथाय खिन्थु जों बर' समाजावहायनो बे बर' लाइमोनफोरखौ दिनैहाय बे ड्राग्सआनो दिनै फोथैगासिनोबो दं आइजोफोरनि थाखाय आइजोफोरा थाब नागारनो हायो बिदिखौ खिन्थु लाइमोनफोर बा हौवासाफ्रा बेफोरबायदिनिफ्राय एसे थान जायो सम नांगौ जायो बिसोरनो मास मोनसे मोननै मोनथाम बारा नांगौ जायो बिसोरनो हिनजावफोरनोबा एसे थाबनो माबा जायो जायहा गोसोथार नागारनो बिसोरो डिटक्स बा एसे खालामनो मोनबानो ट्रिटमेन्टखौ जुदि मोजां मोनबानो बिसोरो 15 दिनसो 20 दिनसो मास मोनसेसो बिदि मोजां ट्रिटमेन्ट मोनबा हिनजावफ्रा थाबनो नागारनो हायो दा क'क्राझाराव सासे दङ जाय आं नामखौ मख'नो सानदों दे क्षमा खालाम बेखौ आं गासैबो रायजो राजानाव आं क्षमा बिनो नागिरो मेनना जों गोसोम पुष्पा होननानै बुङो बियो दासिमबो
नागारनो हायाखै आरो बिनि खोथाफ्रा जोंनाव जेब्लायबो फैबाय थायो गोसोम पुष्पा होननाया खिन्थु बियो एसे सांग्राङाव थानाया मोजां माब्लाबा जोंनि आखायाव गोग्लैहैफिनबावगोन जों क'क्राझाराव साननैसोनि उनाव ओंखारफिनगोन दाबो दंखायो जों कन्टिनिउ दङ जिखुनु समावनो जों थांलाबायो बे समाव जुदि मोनोब्ला गोसोम पुष्पाया न कनसिडार बेखौ जोङो हमगोन न'खरनि मानसिया माबायदि मा खालामा बे उननि बाथ्रा जों हमगोन रिहाबाव दोनहरगोन बिनि उनावहाय न'खरनि मानसिया बे रिहाबाव दोनहरनायनि फैसाफोरखौ खिन्थु न'खरनिया फोरिनांगोन हरनांगोन बेफोरबायदि जोङो अनलि हमगोन फंसे फंनै बुगोन बुनानै माबा मोनसे खालामगोन न'खरनि बिमा बिफाजों रायलायगोन सोंगोन जे बिखौ डक्टरनाव हरनो हागोन ना आरो हायाबा न'आव खानानै दोन बे खोथाखौ बुंगोन जुदि बिदिखौ खामानि मावनो हायाबा जों सोरबा सासेनि थाखाय गासैबो बर' लाइमोनफोरखौ बर' यां जेनेरेसनफोरखौ जों बेफोरबायदि हाखराव खोख्लैनो हानाय नङा जाखिनि दङ जाखिनि सम जों सोरबाया साननो हागौ थाखा फैसा गैया मा गैया सोरनिफ्राय मोननो बेखौ साननानै जुदि थायोब्ला नोंनियावबो खैफोदा गोग्लैफैनोबो हागौ बे मोनसे खैफोदा नोंनावबो फैनोबो हागौ बा आंनियावबो फैनो हागौ बेफोरखौ देरसिन खालामा लाफानो ओंखायनो सम सम गामिनि लाइमोनफ्राबो ज' ओंखारफानांगौ बा गामिनियानो जयैनो ओंखारनानै बेफोरबायदिनि खेथ्रआवहाय एवारनेसफोरखौबो लाहोलांनांगौ नङाब्ला जों जाथि हिसाबै थांना थानांगौआ गोब्राब जागोन जोंखौ बाहाय खोख्लैना दोननो नागिरदों निसा जातीय बुस्थु फेग्रा मुवा ना बे जिनिसाव जों बर'फोरखौ फोजोबस्रांनो नागिरबाय थादों जायनि जाहोनाव जोंनि बिटिसिनि जाय मानसिया वाइन शप खुलिनो नागिरदों लाइसेन्स बिनो थाङोबा स्टेट गभर्नमेन्टआ फटाफट खामानिखौ मावनानै हरो खिन्थु स्टेटआव होनोब्ला बिराद खम परिमाना लाइसेन्सखौ मोनो जों बर'नोबा थाबैनो हरगोन बर' एरियाखौ नायनानै थां खुलि थां हो होननानै फोजोबस्रांनायनि बेबस्थाखौ लागासिनो दं आनखि जों गुबुनखौ बुंनो थाङा खाथि खालाफ्रावनो दंलाजोबसै जों बर'नियाव न' उसुं गुदि गुदियावनो दङ आरो नैबे गान्जा उदालगुरि साइडजों माव जानानै दं बेखौ जों खबर लाहैनो थांगोन साननैसोनि उनाव थांबाय फंसे फंनै बुबाय रायबाय बुजायबाय बिदिजों जाया थांफिननांगोन सेकेन्ड टाइम रायलायहैनांगोन अब्लासो बैफोर सुबुंफ्रा एसेब्लाबो सांग्राङाव फैगोन बा मोनथिगोन दा ओंखायनो दिनैहाय ड्राग्सनि बेलायावहाय जाग्रानि बेलायाव फेग्रा मुवा बेबो गाज्रि जिनिस जों बर'फोरखौ जोंनाव फोसाबग्रा गोबां आफाद दं नाथाय बिसोरबो सम गैया ओंखारनो सम गैया गावबा गावनि खामानियावनो बेस्थ' गोजा दिनैहाय गुबुन हारिफोरा जोंखौ बे मोनसे जाग्रा मुवाजोंनो बा फेग्रा मुवाजोंनो जों बर'फोरखौ बर' लाइमोनफोरखौ फोजोबस्रांनो नागिरदों आं बुंबाय थादों गरसे गुलिया सासे मानसिखौल' फोथैनो हायो सानै साथामखौ मालाबाबो हाया नैबे जिनिसा फेग्रा मुवा ड्राग्सआ गासैखौबो फोजोबस्रांनो हायो थ' लोगोफोर बावहाय जुदि गाज्रि खोथा जुदि गाज्रि लेंगुवेज बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आं खमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोरा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानो बयनो दोनथ'बाय जय बर' हारिनि